don't get kita dong student itu kita dong baohornai miss foto dong Friday Friday miss foto miss ramsiari miss foto dan udah saya makan ya student foto dong dan mau foto beres juga ya school di freedom guys naik Sangga belari soलोंसालिनि जा फरायसुलि बिथांमोननि मोसानाय बिसोरनि जाय मोसाखावरि बिथांमोना बबावबा थानानै दङ बिथांमोनखौ रावबो दिनैनि बेवहाय नुजाथिफैनो हादों लोगोसे दिनै गरेस्वर पुलिस स्टेशननि मानगोनां ओसि नोंथां आरो जौसाङाव गुबुन गुबुन माननि आलासि नोंथांमोन आरो लोगोसे गुबुन गुबुन Surprise, surprise! Hi, sonafwr! Hello, hello! Dua student pun ada pakla kita thar. Hi, sonafwr! Suklai khogoza. Please, jangan thabai parkao. Ini jadul suklai si paklo deh beohornai punya jember kucing. Ini mau kasih gue student pura. Misya. Ayo kita nih. Te esperaré hasta mi día. Te esperaré todo mi día. Te esperaré hasta mi día. Te esperaré todo mi día. Todo el día y toda la noche no puedo dejar de pensar en ti. Todo el día y toda la noche siempre estaré contigo. Siempre estaré contigo. Fight. Pemainnya. Pemainnya bibar wow. Hasta mi día. Te esperaré. Selfie, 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 lele selfie. Hello, hello, selfie. नोंथांमोना बे पार्कआव फैनोबा फैनो हागोन सुक्लायावहाय जोबोर मोजां जाबाय दे आंखौ Siempre estaré contigo. Todo el día y toda la noche no puedo dejar de pensar en ti. Todo el día y toda la noche siempre estaré.
Te esperaré hasta mi día. Te esperaré todo mi día. Te esperaré hasta mi día. मोनाबिलि जाबाय बेनिखायनो खोमसि खोमसि नुलायलांबाय ओहो इयाव गाखोनो हा वाव गाखोनोलाय खनसे गौतम खनसे गाखोनि देलाय गाखोनि खनसे Siempre estaré contigo. thơ ôi yêu thơ bơi đi bộ bơi cô tôi Hey guys, nơi bài đó. Hello bro. Dia fैनानै माबायदि मोनखो गासैबो बुंदो आं बोरै हाबफैलायदो नोंलाय रिक्सा गौतम अ मोजां र माबायदि मोनदो मोजां मोनदो फैनानै थांसिगोन नामा जोङो दा हा थांजोब्बाय खोमा
tim hagar pergi dengan apa ini? Jual baju mana? Hai lai. Lah. Tapi oh deh. Jangan dagi ding bai này. Fungbai jang. Nga fungbai nanggo na nang ni ma jayo? Bungdo khonse. Subscriber ba fungbai bo. Subscriber bana ni friend nang ni student bo. Mane जोङो बुआ फैदोंमोन नों खोन्थाना होदो. Mane फरेस्टर फैदोंमोन. गलेसराव मानो फैदोंमोन जोङो? Get together. Get together. ओमफ्राय नोङो फैना सिगांना फैथारनोसै गाइस मान जोंना स्टुडेन्टफोरखौ लानानै फैदों आब'नि चेनेलखौ साबस्क्राइब मिसारमोनानै फट' साफायनानै नायलागासिनो दङ बेयावहाय आब'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय इलेक्सननि जायो आब'बो जायो दामा मोनसेखौ होननो मिथिला आब'खौनो होनबाय डिफेन्डबो जायो नामा जायो ओमफ्राय जोङो दसे फाखोरसे गिदिंबावनोसै आंनि भिडिअखौ खालामदो जोंनिखौबो खालामबानो जाबाय बेयाव फैबाथाय माने सब इउटुबार गोजा नङा गासैबो भिडिअ खालामनोल' फैजोबो बेयावहाय माने बेरायनोबो फैयो आंना गिदिर गिदिरथार माने बिग फेनफोरा नामा ओमफ्राय जोंना माथिं थांनो नागिरखो दैमा नायनो थाङो ओरै थांबासो दा मोजां नुबावसिगोन नाथाय हाबनोला दैमायाव हाबैथ'ला नामा दैमायाव हाबैथ'ला ना हाबगोन नायथारगोन DSLR को बारा मोनबा लाबथारगौमोन लां दिनै बाल ओइ इथिं मोजां गैला फै थांसै ओहो फै बारा मोनाखै बाल माबा लाबबायमोन दिनै फै थांसै बर्मा सर जोङो दा थांनोसै गासैबो ओंखारजोब्बाय गेटनिफ्राय ऐसे निकलता है र गाइस बेयावहाय बेरायबावनो गोसो दंबावोमोन आरोना बेनिफ्राय टाइम गैला जोङो बरमा स्कुलनिफ्रायसो फैदों नालाय मोनागोन बेनिखायनो जोङो थांनोसै स्टुडेन्टफोराबो माने गोजांगोन थांनोसै बुहुद बेरायबावनो आखा थाबावबाय माब्लाबा टाइम मोनब्लाथाय फैबावसिगोन आरोना मोजाङै भिडिअ खालामनो मोनाखै आङो बेनिफ्राय फैनायनि थाखाय नैबे जोंनि बासआ नैबे जोंनि गारिया बेनिफ्राय आरो गंसे दंबावोमोन बेयावहाय उन्दै उन्दै गथ'फोर दङ बिसोरो थांजोब्बाय माने हेगारहरजोब्बाय आरो बेनिफ्राय बिदि नुहुरो आरोना आगोलो एसे गाज्रिमोन आरो दा साफा खालामजोब्बाय जोबोर मोजां जाबाय बेरायनो दा मानसि जोबनानै थाङा गासैबो फैजोब्बायना फैजोबाखै फोरखौ नायनो खनसे फैजोबदोंना फैजोबाखै फैजोब्बायना सोर गोबान ओंखारदो नायनो खनसे नोङो माबायदि मोनखो बेरायनानै लिटुटु खालामनानै मोजां मोनदों बेरायनानै बेरायबावनो लुगैयाखै नेक्स्ट टाइम फैफिननो आखा जाबायना बेरायनो गोबानानै अबस्था गैया जादों नामा ना जायाखै बेरायबावनो लुगैदोंमोन बिराद लुगैदों स्टुडेन्टफोरजोंनो बिराद इन्जय खालामबाय आरोना गासैबो नुजादों हेलो गाइस दे खनसे बुंलाय मा बुंदोंसो हेलो गाइस दे गाइस मोनबो बुंला इसोरखौ सोर बियो serius
Guys. दे Oh. माबायदि मोनखो बेरायनानै मोजां मोनदों आद्रा जाबायना बेरायनो रंपाया मा अबस्था गोबानानिबो अबस्था इलेक्सननि दे खन्थाइ मोसानाया मोजां जादों दे आङो ओरै थांनि जोंनिया एसे मुन टेक्ला मामोन फार्स्ट मोनदोंमोन ना हादोंथाय एग्जामाव बियो बान्थाया जोंनिया बेखौ मोनबोबाय जोंनि स्कुलनिफ्राय आरो हादोंथाय एग्जामनि नै जोंना मिस मोना खनसे हाय होनदों मिस मा नायदो दा